मैखुना नै जोंना बिदिनो बेरो नै मोनथामल' बेरगोरदों गाबोन सोरांबासो मोनगोन खावसे सिलाबाबो मोजां नुवा सिलाफोरखौ ओंखायनो फुंनि बेलासिसिम नांगौ जाहैयो हाग्रा बंग्रा जाजोब्बाय नै हेल' सनाफोर दिनैनि दिनावबो नोंसोरखौ आङो फिन खेबसे बरायहरफिननाय जालायबायबो दे सनाफोर दिनैनि दिनाव मादैया नोंसोरनो मा मा देखायलांगोन बे न'खरनि संनाय जानाय न'खरनि मावनाय दांनाय बेनोसै आंना बिनि आरो बागै दस्रा जेबो गैलानो बेखौनो नोंथांमोनहा अननानै जोबजासिम नायलांदोलै दे सनाफोर जाय आंनि चेनेलखौ मोजां मोनगिरि नोंथांमोनहाथ' अरायदिन आंजोंनो थाफायो सोरबा चेनेलाव गोदानै हाबदोंब्ला बेबो अननानै भिडिअखौ जोबजासिम नायदे सनाफोर अननानै साबस्क्राइब खालामना हो नै मादैया मेगन बुलब बुलाब जाजोब्बाय थांनांगौ समा फैलायबाय मादैना अननानै जोबजासिम नायदो सनाफोर थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांदों दे सनाफोर नोंसोरबो आंजों लोगोसेयाव थाफादोलाय दिनैनि दसेखिनिखौ स्टार्ट खालामसै दे बिदिबा मैखुनखौ खानोसै नै साथा बायदि नै जि मोजां आलु भाजाया मोनखांबाय नै गथ'फोरनि स्कुलाव लांनायनि थाखाय ओमफ्राय नै भिन्दि एवबाय जों जानो थाखाय दिनैबो मिरामिस नालाय जोंहा गथ'फोरनो टिफिनाव हरनायनि नानांगौखौबो नानो टाइम गैला नालाय बेखौनो पारमानेन्टखौनो हरनोसै होननानै दिनै लानानै फैबाय नै सनाफोर नैबे जाबाय न'नि जिगाबनि मैखुन नै बारा बेराखै दिनै थरथाम थरब्रैल' बेरदों ओमफ्राय नैबे मैया आफा बायनानै लाबोनायमोन बेजों होजाबनाय एवनोसै जा गोथाव जागोन नै साथायानो साथा बायदिथार नै न'नि मैखुना त्रिसा ओरै फै एवनानै जानोसै गोथावनो एसे माबाबायहाय बोरैबा मोजां नङा नैबे सेवदो जिरनायाव मिरामिसनि दिन मैखुन मैला एवला एवलि जालाबायनोसै बेनो आराम बोरैबा सेवब्रु नै बारा मोजां नङा न'निखौ सायग्रोनोसै न'निबाथ' बरिया गोथाव जाखायो त्रिसा सोर बानायनाय बे नै सोर बानायनाय रुटिया जाद' बा मा जालायखो सोर एवनाय मा खोन्थायाबो बाल त्रिसायालाय ए माया अबाहाय मैखुन एवना होखांनानै हाबफैबावबाय सनाफोर मादैया एवखां सनाफोर नायलांदोलाय जोंना
दाउ गन्द्राया दाखालिनियाव जाय नायदों बे मिथिखायो नै बानायदोंमोन ना एसे बारायदेरफिननाय जादों थिंखौ बोखारनानै नै दरजा बानायगासिनो दङ दा बानायग्राफ्रा नैलाय जेंलाब होबाय थारमाने थोन जागोन होननानै हांसोबो दं नालाय बोखारनानै थिंखौ आरो गुरसे होफिननाय जादों दाबो कमप्लिटआनो जायाखै नै दरजा दंबावो आरो थिं खाबावनांगौ दंबावो दाबो हायाखैना लावगो दरजाखौ हायाखै दाबो दरजाखौ हायाखै ए ओमफ्राय थिंआ दंखायोना गोजौनिया थिंआ दंखायो गोजौनिया गोजौआव दैखांना दोनखादों ए दे गुरब्रैनांसिगोन दाखालिना गुरथाबजों जादोंमोन ना आयौ एथ' गुसुं माबाया मैला ला जाथारबायदां दरजाया मैला जाबाय माथो खालामनो जिखुनु एसे दाउ थाग्राखाथ' सोलियो औ दे खुनुरुखुम देनां माबाबा न'फोर सिजिल जाजोबबा पारमानेन्ट खालामथारनोसै मोनबायानो खांसै मा नाम नोंना? आंबो रेसमा थगायदोंसोहाय नोंनि गारखोमा थगायनो बेसाबलाय बिलाहाय दा ए खेबदों मोजां नुगोनदां मा नाम नोंना? मोसा दे मोसा मा नाम? मोसा आयु मोसाबावबाय आयु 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 दानिया खारबाय आयु दानिया आयु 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 सनाफोर नै जानायखौ रेडि खालामसैलाय दिनैनि खायद'आ जादों नै मिरामिसबाबो मैखुन एवनाय भिन्दि एवनाय अनला मुला गुन्द्रु दालि जहल पापर भाजि बानलु लाबाय आरो दा लेबु लाबावनोसै जानायखौ स्टार्ट खालामलांदिनि दे सनाफोर मिरामिसबाबो ओमफ्राय जानायखौ स्टार्ट खालामसै दालियाव लेबु सेबनोसै एसे मादैया होखावसैलाय फै फैसा फै फैदो मामि ओरै फै अनलाखौ जागाथारनोसै आं गोथाव जाबावदोंना अनलाया आंहा गाहायाव जालायबाय बिमा दैमना गोथावआव ओरै फै थिसा ओरै फै apa apa mami dùng thả bao sữa đi pa làm luôn sân trái này không nào phải nướng đi bằng luôn nó dây á, cái bộ khai xí mới Dali cũng đi sang thế cái đẹp lắm chỉ cần ăn mà làm ra gì cứ sao bộ nụ này hết hay mà hết chứ sao thôi cứ đừng mà miệng mulai gundrajang sonapal mulai Kaulah seperti itu. Kenapa ujung dah? Ini mau seperti itu.
अनलाखौथ' जाजोबखाबायानो सनाफा दालि आग्लायनायखौ लोंसै गोखै सेबबासो जानो हायो आं लेबुखौ जाखांबायानोसै सनासोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय सनाफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन आङो दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाथ'सिगोन दे सनाफोर जाय आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनगिरि नोंथांमोनहाथ' अरायदि नायखायोनो सोरबाफोर गोदानाव हाबदोंबा सनाफोर अननानै जोबजासिम नाय अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आंखौ थुलुंगा हो बेबायदिनो मादैखौ लोगो मोनबाय थागोन टाइम मोनबानो मादैया हगारबाय थागोन जाबा दाजा बेखौनो बिदिब्ला आं दिनै भिडिअखौ फोजोबनाय जासिगोन दे सनाफोर एसेयावनो गोजोननाय थाबाय बाय बाय